Dibrugarh Judiciary Recruitment 2021 हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनैनि गोदान भिडिअ जों सावरायनो लादों डिब्रुगढ़निफ्राय ओंखारनाय भेकेन्सिनि सोमोन्दै स' लोगोफोर फैदो दानिया बिनि फुल डिटेल्सफोरखौ नायलां दिनै स' लोगोफोर जोंना बिनि लास्ट डेटआ 25 नभेम्बर जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो एप्लाइखौ खालामनो हागोन स' लोगोफोर जों गाहायाव फैबाय थायोबा नुबावगोन आरो गाहायाव माखासे भेकेन्सि डिटेल्सफोर होनाय दं लोगोफोर स' जों बाव नायबा नुगोन नै फार्स्टआवनो दं जोंना नाम्बार 1आव प्रसेस सार्भार बिनि थाखाय पस्टआ 3 दं आरो आनरिजार्भआव मोननै ओबिसिफोरनि थाखाय मोनसे होनाय दं स' लोगोफोर जों आनरिजार्भआव एप्लाइ खालामनो हायो आरो गाहायाव पे स्केलबो होनाय दं नै पे स्केलआ जोंना जोबोर मोजां 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जों मोननो हागोन आरो लोगोसे ग्रेड पे हिसाबै 5,200 जों ग्रेड पे मोननो हागोन आरो नाम्बार 2आव दं नै जोंना लोगोफोर नाइट सुकिदार बिनि थाखाय पस्टआ मोनसेल' दं बेयो आनरिजार्भसो जों बयबो एप्लाइखौ खालामनो हायो आरो बिनि थाखायबो पे स्केलआ 12,000 निफ्राय जागायनानै 52,000 सिम जों पे स्केलखौ मोननो हागोन लोगोसे 3,900 ग्रेड पे हिसाबै जों मोनबाय थानो हागोन आरो गाहायाव बिनि माखासे एजुकेशन क्वालिफिकेशननि सोमोन्दै बुंदों स' लोगोफोर जोंना फरायनाया सिम्पल 8 पास जाबानो जों बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो गाहायाव एजनि सोमोन्दै बुंदों जोंना एजआ बारा जानाङा 18 इयार्सनिफ्राय जों एप्लाइखौ खालामनो हायो आरो 40 इयार्ससिम जों एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर स' गाहायाव इम्परटेन्ट डेट्सफोर होनाय दं इम्परटेन्ट डेट्सआ जाहैबाय जोंना 25 नभेम्बराव बिनि लास्ट डेट स' जाय बिथांमोना इन्टारेस्टेड बिथांमोना थांनानै थाबैनो एप्लाइखौ खालामना लादो स' लोगोफोर गाहायाव होनाय दंबावो नै हाउ टु एप्लाइ जों एप्लाइखौ अफलाइनसो खालामनांगोन जोंना नैबे एड्रेसाव जों सेन्ड खालामहरनांगोन आरो गाहायाव बुंबावदों नै जों गासैबो डकुमेन्टसफोरखौनो सेल्फ एटास्टेडजों लोगोसे हरफानो नांगोन फट' हरफानो नांगोन फरायनायनि सोमोन्दै हरफानो नांगोन एज सार्टिफिकेट हरनांगोन एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट हरनांगोन कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन बायदि बायदि आरो मोननै जों फट' कपि हरफानो नांगोन आरो 5 रुपिसनि पस्टेल स्टाम्पबो हरफानो नांगोन आरो गाहायाव बिनि इम्परटेन्ट लिंक्सफोर होनाय दं लोगोफोर स' आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन स' नोंथांमोना थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आरो डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट होयोबा नोंथांमोनाबो थाबैनो मोनो थेंक इउ फर वाचिं